Hey guys, Khulumbai nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय दायो जोङो थांगासिनो मायाव थांगासिनो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो थानाय मोनसे समायना जायगा बेनो जाहैबाय भैरबकुन्दआवहाय जों थांगासिनो बिराद गोबावथार जाबायमोन आरो लोगोसे जोंहा नै बिथिं आलासि सानै दङ बिथांमोना नुवाखैनो भैरबकुन्दखौ बिथांमोनखौ दिन्थिनो थाखायनो स्पेशली जों दिनै थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय बिथिं बेथ' आरो जोनोमाव उदालगुरिखौ खेबसेबो नुफेराखै उदालगुरिखौनो आरो बेथ' आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टखौनो सिनायफेरानो बेखायनो आं बयखौबो आङो दायो उदालगुरि होननाय जायगाखौ आरो लोगोसे भैरबकुन्दखौ दिन्थिनो थाखाय लांगासिनो दिनै नोंथाङा उदालगुरि लोगोसे भैरबकुन्दखौ नुहैसिगोन माबोरैहाय मोनदों गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों ना आरो नोंथांमोनालाय नोंथाङा माबा मोनसे बुंगोन I no comment मा I no comment थैगोलै ओइ माबा बायदि जासिगोन माथो ओइ दालाय सासे बोरै गोसोंनिया मा मावदोंमोन इयो no comment होननाया मा मावदोंमोनलै हा गोसोआव दोङो ना नों आं सोरखो होनदो निउसाव होनायालै सोरबा टक्लाग्ला बोरायना माखो no comment होनना बुंना मिडिया माबा सोङो सिरि थाबाय थायो no comment इदिल' होनो स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थुथु बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ट्रेनबो फैबाय आं दिन्थिनोसै ट्रेनखौ थाम सिगुन दाउनि फिसाया मा साफा नुवाखै दै गेजेरावसो थायो रावबो बाथाम बे सिगुनखौ माया जायोमोनलाय सिगुनखौ रावबो जानानैबो गैया देन्जार दाउ होनबा सिगुन नै गाइस जोंनिया मोनफैबाय भैरबकुन्द डिं डिं नै मार मोजांखालै इदि होननांगौ आरोना कहाँ के रे चाय में बागानी आदि ओ चाय पाता तुला रे हुजुमे उहु भैरबकुन्द मोनबाय गाइस नायजि मोजां ना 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 भैरबकुन्द नुयोफोरा मोजां नायना लाखा नै गाइस दैया आयो दैया जि फायखादो ना दैयानो दै दैया लेथ्रा फैदों एकदम सायाव अखा लेथ्रा फैदों ना सारैनांगौ नों ना सारहैगोन होनबा दा जे थानायखौ सारगौमोन आं मा बायदों बिसोरो जि गोबाव नै माबा बायसोखो दाबा मा बायखो आंनिया ममा इथिं मोनोनोथु ओइयाव इथिं थांनानै फिदिंनानै नायनो मा जादो हर आंबो मोनजायो बाङाय गोथाव मोनदो आं मोनसे दंना नोंनो जानो रं माखै मोनो मोनगौ गोबाब चिकेन मम' दंना गैया फिसा साथ' एक काप जुस आं सा लोङा आं सा मम'थ' एनुगा हरु नायखि बख'ना होब्रा फार्स्टनिखौ আৰু চাবি নেকি এইটো চিকেন চুপ सा लोंलायबायलै सासेया मा होनबावनो जाहा बावदुमा बिराद खर' गोदोर এইটো মানে টেষ্টিঙৰ কাৰণে খাইছোঁ আমি যদি ভাল লাগে তেতিয়া লৈ যাম দে বানো গোৰা চাটনি দিবি গোটা নঙা নङा बेदरफ्रा चिकेन मा बोरमा दं
chicken mak. Saya boleh makan. Gaya ni. Itu le. Rice sih balang tu. Raja nengah neng igulem tu mung debes siapa man. Ang betul patah mana ini aku clean na, aku clean na. Mama gura muan ni gimana ni sebut boga bodoh ni itu. Gaya le. Sini boleh jam. Beda apa kau pusat dengan kai. Business mau saya lihat macam kimi. Bayau murah momola ada mana binikrai gothau जागोन ना जायाखै नायनोसै Myjang restaurant. Myjang रेस्टुरेन्ट दे आं खिथागोन हले फायबाथाय गोथाव जायाखैबाथाय जानाङा गोथाव जादों होनबा जानांगौ होनदो सोरमोनबा हेन्डसामथारमोन ओरैनोसो होनदों Driver jeep lang kita थांबाय driver. सना मान हेन्डसाम मानसिया ड्राइभार जाया Wapo, driver जानो गोसो जासै आं. wah सोंसोबाय खोमालै माखा मा लांनो हनै Hindustan mak Pakistan Hindustan Arunachal lalai. Eta ada Assam Arunachal lalai. Soalnya mal bustu lah baru ini visit kalamba senga. Nih bro mata gendut. Malah adik. Ini berat nang dia udah kan lagi. Nang, ay mabasa nang go. Mabasa nang go le. Picnic season nang go. Udah le udah sih lagi. नै जों मोनफैबाय भैरबकुन्द हाजोआवहाय ओमफ्राय माबायदि मोनखो भैरबकुन्दआ साइज नंगौना नङा नोंलाय लाजिबावो नुदोंना थु ओइयाव जहैनोसै नामा मबेयाव जनो दिनैसो फार्स्ट टाइम फैनानै माबोरै मोनखो नोंसोरो हा दिनैसो फार्स्ट टाइम आब'नि अननायाव फैदों बिराद गोजान जायगा आरोना जेनेबा माने दिनैसो फार्स्ट टाइम फैनो मोनखाबाय आरो मोजां नांबाय खिन्थु ना नै माइब्रा हाजोआ नै जोंना माइब्रा अ नै आरो नै इथिंबो वाव माइसे मोजां Ting ting sandungaw. Oh ada nenglai serkau sananai gosong na dongo. Oh ada. Ada ekstran sampai. Wow, masih macam tu nak lay. Noi, tu ya. नै गाइस जोंहा लावदुमा दिनै ना सारनो नागिरदों आरो ना सारगोन दायो मोनदो आरो नाखौनो मोनाखै खोमा ना मोनदो माने माथाम एबार जोंहा लावदुमा खारसिगोन थादोलै खारथो दे नाखौ गोदोर मानै मोनाबाथाय दैयाव जब्ल' गारहरखागोन हले आं ओंखारनो रोंला जना लानानै आइदै हा आइदै जि खस्थ' जदों आं दे नै माइबा मोनगोन थां जल्दी मोनदों ना मोनाखै खारबाय थानायाव मोना रांलै बारा नै मासेबो गैया खोमा गैया खाफाल मोनदा हा अखा हाबाय अखा हाबाय नोंनिया माबाया गस्लाया सिजोबजोबसिगोन दा जय हो श्रीराम दे बुरु नै फैदो नै अन्थाइसो फैदों फै अखा हाबाय नंगौ दे दाद नांफैगोन ओइ आदाखौ सारनो होलाय मोजाङै ओइ नों रोङा नोंनिया गुवार जायाखै
ओयावनो जाहैनांसिगोन माथो माबा थांसोबाय नानि नों दिनैसो भैरबकुन्दखौ नुफैयो ना माबोरै मोनखो बिराद मोजां मोनदों आङो माने बै माइब्रा हाजोखौ हनै लांहां दाखालि बै फुलाव ओमफ्राय खनसे जों बेयाव पिकनिक जादोंमोन बेयाव दै बोहैबाय अबेयावमोनलाय इयावनो न' ओमफ्राय गोथौआलाय गोथौआ नानि ओमफ्राय दा समान जास्राबाय माथो माबा लाबोसोदो मटर जाबाय सियारखौ बायनांसिगोनलै जोंहा पिकनिक जाहैबा ज'नो न' नानि सियारा डिकेटलनाव थांनानै बायहैगोन दे एबारे ज'दो नोंसोरो ओइ नाखौ बुंबाय जों माने जेबो बिदि माबानो होननानै फैयाखैमोन ओरैनो जास्ट नायनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय मानसिफोरखौ ज'नानै नै जासोनाय नुनायखाय नै मानसिफ्रा जि मालायसो पार्टि जानो फैसोदो मेट्रिक पास जानायनि ओइस पास जानायनि हनै बेनि थाखायनो जोंबो गोसो गुदुं जाबाय आरो ना लेन्ड फ्राइड बे सानैबो फैदोंमोन मम'खौ देखायनो र' आं ओइ इयो गोथावसिन दांलै मम'आ आं जानोसै गोथाव नंगौना नङा एखे दंनिया चिकेना दंसिनो खोमा एखेलै नङा बारा गोथावद्राय नङा आरोना मिडियाम जाजाथावथाव इमान खस्थ' जागासिनो नालाय नैबे मानै सानैया अन्थायाव जब्रा अन्थायाव जबाबो खिथु सासोयो आंहा नोंहालाय नोंहा जायोना जाया आंनि खिथुआ मालायनि बायदि हानाफ्राव नै गावबा गाव जाबा बिदि बोनथुमनानै लाना थांनांगौ दे होमबासो जोंनि भैरबकुन्द'आ साफा थागोन नै गाइस फैनायावनो मोनाबाय फैनायावनो मोनाबाय दिं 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 गाबोन थिगसे होबावगोन आं गाबोन थिगसे होबावनांगोन दुखियाखायनो गारि दोनग्रा जायगाबो गैया आरोना ओमफ्राय दा जोंहा बाबाया बिराद मेंबायनो उन्दुबाय ओमफ्राय दा दिनैनि जोंहानि बाबानि गारिनि ड्राइभारा सोर जानानै दङ नायनाय बे लान्थिस दस' गारिखौ दोनहैबायानो जाबाय नोंबो रोंलायो गारिखौ सालायनो हा बोरैबा अमा बेपारि नुबाय बाल नोंखौ अमा बेपारि देखाबायसे फैदो सना आयै सना माहा मोनबावगोन आं नोंबायदि सना फै दोरबि हे मा ब्रेकबो गानो रोङा नामा बिलाय हेन्ड ब्रेक होना हेन्ड ब्रेक हो होखादों दे